गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय कक्राझाराव 23थि गाम्बारि लाइसि बेखेवनायजों लोगोसे गांजिसे गोदान बिजाब बेखेवदों बर' आइजो लिरगिरि गौथुमा। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव कक्राझारनि बालागाव पार्ट 1 आव थानाय सेन्ट एन्स कलेजनि साखाथियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 23थि दानथामारि गाम्बारि लाइसि बेखेवनायजों लोगोसे गांजिसे बिजाबफोरखौ बेखेवो। गोदान आरो गोजाम गोख्रों आइजो लिरगिरिफोरनि नाजानायाव गाम्बारि लाइसिखौ लाफानानै गासै गांजिसे गोदान बिजाबफोरखौ बेखेवनानै होफैयो। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फल्कलर बिफाननि गाहाय डक्टर अनिल बर'आ। बे हाबाफारियाव बेखेवनाय गांजिसे बिजाबफोरा जादों बर' आइजो लिरगिरि गौथुमनि दानथामारि गाम्बारि लाइसि, अनजु बसुमतारिनि खन्थाइ बिजाब खन्थाइनि सानाव गंसे रेस्टुरेन्टआव, डक्टर इन्दिरा बर'नि रायथाइ हाला, डक्टर लाइस्रि महिलारिनि सावरायथाइ थुनलाइ, डक्टर इन्दिरा बर' आरो डक्टर लाइस्रि महिलारिनि बर' थुनलाइयाव आइजो सानथौमिन, धनस्रि गयारिनि दाखोन, सुनिति बसुमतारिनि समनि मोन्दांथि, दिर्जयथि बसुमतारिनि डास्टबिननि बिबार, रिम्बा औवारिनि समनि सोरखि, नेफिरजे बसुमतारिनि आं आरो बतिरुप, सान्ति बसुमतारिनि आं आंनिसिम गिदिंफिनो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बेफोरबादि बाख्नायजाथाव हाबाफारिखौ साबायखर बावनायजों लोगोसे बर' थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो बयखौबो खावलायो। सौबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 3, 4 आरो 5 दिसेम्बराव ब्रैथि सिनियर नेशनेल सौबल चेम्पियनशिप 2023 आ खुंफुंजानो थांगासिनो। बे गेलेमु बादायलायनायखौ कक्राझार सहरनि कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंगोन। बे बाथ्राखौ आसाम सौबल एस'सिएशनआ फोरमायना होदों। थारैनो थामथि खेबनि थाखाय ब्रैथि सिनियर नेशनेल सौबल चेम्पियनशिपआ खुंफुंजागोन। बे बादायलायनाय गेलेमुआव मोन 15 नि बारा हान्जानि बाहागो लानाया रोखा जाबाय होननानै आसाम सौबल एस'सिएशनआ मिथिहोदों। बि.टि.आर. ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों बे गेलेमुखौ खुंफुंनो थांखि लादों होननानै आसाम सौबल एस'सिएशनआ फोरमायदों। एबसुआ गावनि थांखिनिफ्राय एसेबो दोरोदाखै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीआव बर' हारिनि सानथौगिरिफोरजों सावरायनाय समाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। मोनसे गोरोबथानि दफाखौ मावफुंनायाबो मोनसे दावहाजों समान। बि.टि.आर. गोरोबथानि दफाफोरा लासै मावफुंजागासिनो दङ आरो थाबैनो मावफुंजायाब्ला बिनि थाखायबो एबसुआ राहा लागोन एबा फिन सोमावसारनो एबसुआ राजि होननानै दिपेन बर' बिथाङा बुंबावदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'फोरनि गोजोन गोरोबथा बि.टि.आर. गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे बि.टि.आर. गोरोबथानि दफाफोरा आथिखालाव मावफुंजागासिनो दङ। गुबुना जेखि बुङा मानो एबसुआ माब्लाबाबो गावनि थांखिनिफ्राय आगानसेबो गोजान जायाखै होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिनानै होदों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोरिब नखरनिफ्राय नांथाब नाजानानै सासे बर' फिसाया पि.एइच.डि. डिग्रीखौ जाफुंसार जानो हाबाय। कक्राझार सदर सहर साखाथियाव थानाय रमानपारा गामिनि रुंसारि जोंबाव बसुमतारि आरो आन्दालि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला सानसोरां बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बटानि बिफाननिफ्राय पि.एइच.डि. डिग्रीखौ आजावनो हादों। उन्दै बैसोआवनो बिफा गोमाजानाय सानसोरां बसुमतारिया गामिनि गुदि फरायसालियावनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानायसिम फोरोंगिरिफोरनि अननाय आरो हेफाजाब मददजों फरायबोनानै गावखौनो जाफुंसार खालामनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानसोरां बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फ्लरेस्टिक डाइभारसिटि अफ चिरां रिजार्भ फरेस्ट अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन इन आसाम उइथ स्पेसियेल रिफारेन्स टु थ्रिटेन एन्ड एन्डेमिक प्लान्टस बे आयदायाव गुवारै संदाननानै आरो नायबिजिरनानै जोबथायाव पि.एइच.डि. डिग्रीखौ जाफुंसार जानो हादों। सानसोरां बसुमतारिनि बे गिदिर जाफुंसार जानो हानायखौ लानानै रमानपारा गामिनि बारलाम्फा क्लाबनि बानजायनायाव गामिनि रायजो राजाफोरा रंजा बाजायै बरायदों। थांनाय बावैसो सान सिगां उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव टानेल एबा सुरंग बायग्रबनानै सा 40 खामानि मावग्राफोरा नांथानानै दङ आरो बिसोरो दासिमबो उदां जानो हायाखै। गोबां रैखाथि हान्जाफोरा सान-हर रैखाथि होनायनि खामानिखौ मावगासिनो। बे सा 40 खामानि मावग्राफोरनि गेजेराव सानै बर' हारिनि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारी बिसोर सानैबो नांथानानै दङ आरो बिसोर सानैनि नखरफोरखौ खौरां लानो दैथायहरनो थाखाय बि.टि.आर. सरकारा आखायाव लाबाय। बेजों लोगोसेनो सन्जय बसुमतारी आरो रामप्रसाद नार्जारीजों लोगोसे गासै नांथानानै थानाय खामानि मावग्राफोरखौ थाबैनो रैखा खालामनो उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिनिसिम बि.टि.आर.नि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा लाइजाम लिरहरदों।
ICC मेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2023 नि फाइनाल मेचआ भारत आरो अस्ट्रेलिया हादरनि गेजेराव मैया एबा 19 नभेम्बराव जानानै थाङो। दुखुनांथाव बाथ्रादि भारत हादरा अस्ट्रेलिया हादरजों जेननो गोनां जायो। भारत हादरा गासै 50 अभाराव 240 रान खालामनानै अस्ट्रेलिया हादरनो 241 टार्गेट खालामनानै होदोंमोन। नाथाय अस्ट्रेलिया हादरा 241 रानखौ फुरा खालामनानै ICC मेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2023 आव देरहासार जानो हायो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।